गुवाहाटी मिउनिसिपल कर्परेशननि पार्सनेल ब्रान्चआ आयेन बेरेखायै थिसननायनि जाउनाव मावख'नि गासै सा 40 मावफारिफोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनो बिथोन होयो। गासै सा 40 मावफारिफोरखौ रायजो सरकारनि बिथोन होनायाव बोख्लायनाय जायो। दिग्बै पुलिसनि मोनसे हानजाया सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों दिग्बैनि गुबुन गुबुन मोननै जायगानिफ्राय गासै 56.45 ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनो हायो। बिश्नाथ जिल्लानि बरजाननियाव दायनि सन्देहजों सासे 62 बोसोर बैसोनि लांखिं बे मुंनि सुबुंखौ गामिनि रायजो राजाफ्रा गाग्लोबदों। दायनि सन्देहजों बुथारनायनि थांखि लानानै सापरिनिफ्राय बैसोगोरा सुबुंखौ दुथांफोरा गारियाव थिखोना लांनानै गाग्लोबदोंमोन। आफगानिस्तानाव थांनाय बावैसो सान सिगां काबुलनि उरां गाथोननि बायजोआव सुइसाइड बमजों गाग्लोबनाय जाथायखौ फिन जाथाय होनानै दिनै आमेरिकाया सुइसाइड बमजों गाग्लोबनाय जाथायनि मास्टारमाइन्डखौ ड्र'नजों गाग्लोबो। बे जाथायाव IS-K उदखारि हान्जानि सासे सोद्रोमानि जिउ खहा जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव कभिड-19 आरो भेक्सिन लानायनि सायाव सांग्रांथियारि हाबाफारि खुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावआव गोजौ फरायसालिनि जथुमसालि न'आव कभिड-19 आरो भेक्सिन लानायनि सायाव सांग्रांथियारि हाबाफारि खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि गरेस्वराव गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बावैसो सिगाङाव APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय आरो आथिखालनि नाग्रिजुलि ब्लकनि BDO शरण नार्जारिया बाहागो लादोंमोन।